रावबो नुवाखैथ' सोर नुनो बे हरनि दुथाबाजिनि बारलायलांबाय सोर नुनो नापे टाटा बाय बाय गुड बाय आं नोंखौ दैयाव गारहरनोसै नापे नोङो आंखौ गाज्रि मोननाङा दे सरि आं नोंखौ बुथारनो होननानै बुथाराखै मिथिगौ ना नों मानो बेफोरबायदि खालामनायमोन दिनै नों बुथारजायामोन ना नोङो आइनो आंनि बागै मानो लागायनो होनो नागिरनायमोन दा नों थैबायना आफसुस थाबाय आंहाबो दैयाबो गोसाथार बोहैखादों र' मोजाङै थांखागोन बे नापे गुड बाय फैगौ जोनोमाव नों आंनिनो बिनानाव जाना फैदे आं नोंखौ बुथारनो सानाखैमोन नापे नाथाय नोङो मानो आइनो लागायना होनो नागिरनाय नापे सरिलै नापे आं नोंखौ दैयाव भासाय हरनोसै हे इसोर भगबान नापेनि आत्माया जेन सान्थि मोनो दे ओइ नापे थांदो दे टाटा बाय बाय नोङो खिन्थु आंनि सिमाङाव फैनाङा दे नोङो आंखौ सिगि फैनाङा मिथिबाय आरो आं नोंखौ बुथारनो होननाबो बुथाराखै मिथिबाय नोंसो मानो बुजियाखैमोन हो आंखौ माने नोङो जेल जाहोनो गोसोथारमोन नामा हो नाङा आंनो नोंनि बायदि बिनानाव नाङा थैनायानो मोजां जादों नोङो जालारि नों आंखौ जेल जाहोनो नागिरदोंमोन आइनो जुदि लागायना होनायमोनबा आइयाथ' आंखौ जेल जाहोथारगौमोनलै आंथ' आइखौ मिथिखागौ जोंनि फारसे इसे अननायानो गैया जोंनि माने आंनि फारसे आंखौथ' नोंनि सायबो अनसिना नापे बै जमुनाखौसो अनो बै अम्बिके फैनायनिफ्रायसो एसे जमुनाजों खिनांबाय नङाबा जिखिजाया नापे गुड बाय र' ओइ नापे नोंखौ आं बुंदोंमोन ना फैगौ जोनोमाव नोङो आंनिनो बिनानाव जाना फै होननानै ओहो नांला नोङो जोनोम नोङो आंनि बिनानाव जानांला मानोना नोङो बिदाखौ एसेबो अनायानो आं दिनैसो मिथिबाय ओरैनो अनख्लाबायसो थायोमोन नोङो आंखौ नों साला बिदाखौ जेल जाहोग्रा हा नाङा आंनो नों बायदि बिदानाव नाङा बे जोनोमावबो नाङा फैगौ जोनोमावबो नाङा जोनोम नाङा आंनो नोंखौ टाटा बाय बाय गुड नाइट एलभुस मेंसोगारबाय थांनानै ओंखाम जाहैनोसैलै ओंखाम गोसोबाय ओंखाम खुरना दोननायखौथ' आं गारबाय नाथाय खान्था सारायाव एसे दं खोना नायहैनि जाहैनानै आरामसे उन्दुना थाहैनोसै आं नापे नोंबो ओंखाम उखैदों होनदोंमोन ना नोङो आंखौ नेबाय दङमोन ओंखाम जानो हा नापे नों जुदि सिरि थानायमोनबा ओंखाम जाखांनानै आरामसे उन्दुनो हाबायमोन ना दा साला नोङो थैनांबायना नों नापे बिदानि फारसे साला एसेबो अननायानो गैया बै फाफि गथ'नि फारसेसो नोंहा अननाय फैदों हा बिदाखौ जेल जाहोनो नागिरनाय बिनानाव नों साला थैदों मोजाङानो जादों बाय बाय गुड नाइट एलभस टाटा थांसै आं थै नोङो थै बिदानि फारसे इसेबो अननाय गैयाना दा थै नोङो थै दाबो ओंखारखांला दाबो थांनो रोंला मालादि आंनि मेगननि नोजोरनिफ्राय गोजान जागोन बेखौसो सानबाय थायो आङो मा दाबो ओंखारखायाखै नामा हा दाबो थांनो जायाखै जाबाय र' नै थांसै माखौ एसेबां देलायसोखै हा एसेबां गोबाव नोंनिया लोगोफोरा दा नोंखौ नेबायसो दं खोना दाबो थांनो रोंला आरो जि थांबाय नोङो फैखानांला दे दानो नोंनिया डेलिभारि जानो टाइम जाबाथ' फैखानांगोन ना आं गैयाबा जानाय नङा औ बेखौथ' मिथिगौ र' आङो बेखौ बुङाखै आङो आंनाथ' दासो 6 मास जेखिजाया नों दानो फैनाङा दे 2.5 माससोनि उनाव फै नों जुदि मास मोनसेनि उनावनो जुदि फैयोबा खोथाया दिगदार दं खिन्थु दे जागोन दे आं 2.5 माससोनि उनावसो फैगोन दानो फैया माखौबा दाहालागि फैसा 50,000 1 लाखसो जमा जानांगौमोन मिथिबाय दासो डेलिभारि जाहां टाइमाव खामानि मावनो थांनो नागिरदों इसेबो गियान होननायानो गैया आं मिथिया दे जेखिजाया फैसा दाहार लानानैबाबो आंखौ मोजां डक्टरनाव लांनांगोन नोंनियालाय बे 2.5 मासावलाय बेसे फैसा जमा जानो दे हा आं मिथिया नों आंखौ मोजां डक्टरनाव लांनांगोन दे जागोन दे आङो फैसा दाहार लानानैबाबो नोंखौ मोजां डक्टरनियाव लांगोन नोङो गिनाङा थां माखौ आंनि मोखां नायबाय थादों हा
लाफाथि नोङो बांद्राय टेनसन खालामनाङा आङो सासे मादैनो अमा आदि होनायबो दंखायो अमाया फाननो जाखासिगोननो 10थानो अमाया 10थानि आंथ' माबा मोनगोनलै माबायावनो माथो आङो 20,000सो मोनखागोन ओजों आरो खामानि मावनानै आराय मासाव बिदिनो 25,000सो मोनगोन बिदिनो 45,000 जमा जाबायानो माथो ओमफ्राय 5-10 हाजारसो धार लानोसै बेफोरलाय बुंनायावसो सहस धार लानाय धुर लानायफोरा मिथिबाय थां माखौ आंनि मोखां नायबाय दं थां आरो मोनसे बाथ्रा गोसोआव लाखिना दोनखा जुदि आङो माबा मोनसे कारनाव थैनांगौ ना नोंखौ हले आङो आत्मा जानानैबाबो गोरना सेबथेनानै बुथारथारगोनलै बाराखैनि हामा लाफाथि हामा बेफोरबायदि बुथारनायनि बाथ्रा बुंनो हामा दा नोङो प्रेगनेन्ट ना हामाबाबो रागानो बुंफ्लाङो आं मिथिबाय दे नों बांद्राय रागा जोंनाङा आं थांसै मोजाङै थादे सना थु सना रुफा बुंनाङा आंखौ मिथिबाय आरो जों थांनानै आरो सिख्लाफोरजों लाइन मारिहैबाय थानाङा आरो हिनजावफोरजों मिथिबाय आं बेफोरबायदि नङालै मा गेरेन्थि सोरखौ फोथायनो हानो रावखौबो फोथायनो हाया आं आजिखालिनि दिनाव आंखौ फोथायलै आं बेफोरबायदि नङा थां र' आइमोनखौ माथो होलाङो आयै थांसै आङो गब्लि दे आबा मोजाङै थांबानो जाबाय औ आयै नोंसोरबो मोजाङै थाबानो जाबाय आरो लाफाथिखौबो एसे मोजाङै जोथोन लाबानो जाबाय जानाय लोंनाय मोजाङै होबानो जाबाय आङो फैसा हरगोन दे साननैसोनि उनाव दे जागोन दे आबा नोंबो थांनानै मोजाङै जाहैबानो जाबाय जायालासिनो थानाङा औ आदा नों मानसिया ओरैनोबाबो हामखादों ओजों थांनानै जायालासिनो थानाङा आरो आदा नोंथ' दानो फैथ'वानो दालाय मानो फैबावनांगौ फैनाङा दा फैसा बुरजा खालामना फैखा औ गब्लि आं दा फैथ'वा दे फैगोन मास मोननैनि बारना फैगोन आं दे ओरैनोबाबो फैखानांगोन सम जाबालाय फैखानांगोन ओरैनोबाबो औ आयै नाथाय समनि सिगां फैनाङा दे आं बुंना दोनखाबाय दे जागोन दे आं फैया दे होनबा थाथ'ना गासैबो मोजाङै थादै दे आबा दे थां मोजाङै थां नोंसालाया बादुलाथारहाय दसेनो फैनो नागिरो आं बुङाबाथ' बियो साननैसोनि उनावनो फैगौमोन आराय मासखौथ' बाद हो 15 दिनबो थायामोन बियो बादुलाथार नोंसालाया फैया दे बिहामजो बियो फैया होनखादों दानो आरो फैसाबो नांगौ ना आसल मथै बियो सिगांनो थांनांगौमोन मिथिबाय खोब दासो थांदों आराय मासावलाय बेसे फैसा मोननो देनाय मिलायहैनायानो नङा आंसो अबावबा थैनांगोन खोनाहाय आं खिन्थु थैनो गोनांबा आत्मा जानानैबाबो गारनायाव गैया दे खिन्थु आं बुंना दोनखाबाय हामाहाय बिहामजो मानो बेफोरखौ सानलाबायो हामा दा नोंहा मोदोमाव दङना बेफोरबायदि सानबाय थानो मोना आंलाय नंगौखौसो बुंदों हामाबाबो बुंबाय आरोहाय माथो थाङा सिगांनो थांनांगौमोन ना प्रेगनेन्ट होननाथ' मिथिखादोंमोन ना बियो खोब दासो गथ' जाहांहांआवसो थांनो नागिरदों आंहासो दा आलाय सिलाय जानानै थैनांगोन खोनाहाय सानबाथाय आंहासो माथा गरम दे बिहामजो बेफोरखौ साननानै बांद्राय माबाबाय थानाङा सानफ्लाङो आरोहाय उन्दुनो ओंखारदों आंखौ माबा आङो दाखालि बिबारि होनाय फैसायानो दङ र' 200 दङ बिनिनो आङो आथा 1 किल'सो लाबोनो होनि नोंसोर थांगोन ना सकाव सोरबा आंखौ रुटि जानो लुबैदों रुटि दायो गोथाव आलु मटरनि सबजि बानायनानै आङो नोंसोरो जाहोबानो जाबाय ना हाया हा दे जागोन दे बिहामजो नांलाया दे नोङो फैसा होनो आङो मैया थास' फाननानै मोनदोंमोन ना फैसा बिनिनो लाबोगोन हा नाङाबालाय मोजांसो आंहा फैसाया थालांगोन मैया हरसेया उन्दुलाङाखै आं नै दाबो उन्दुलाङाखै दानियाबा आइखौ लिंहरनोसै आं आइखौ फन खालामनानै लिंहरनोसै आं नापिया खारबाय होननानै ओंखामबो उखैनाय मोन्दों मैया अनला खारैजों औवा मेवाइ संनाया एसेल'सो दङमोन आरो ओंखामाबो एसेल'सो दङमोन मोजाङै उदैखौनो बुंनाय मोनासै आं मैया हराव दासो उखैसोदों आइखौ लिंहरनि र' आइखौ नापिया खारबाय होननानै हेलौ आइ मोनसे घटना जाबायलै घटना मा घटना हा मा जादों माबा आयै माबा बुं मा जादों बुङाखै मानो मोजाङै माबा आयै नापिया खारबाय गोसथोनाय सेंग्राजों मा होनदों बेफोरखौ गुमा कफि नोङो
नोङो फाल्थु खालामदोंना गुमा कफि हा माबेलाय फुङावनो फाल्थु खालामदों हा खामानि गैया नोंहा फाल्थु खालामनो आयै आं फाल्थु खालाममाराखैलै बिदा कसम नोंनि कसम मा नों फाल्थु खालाममाराखै नापेया सोर सेंग्राजों थांनो हाखौ नापेनियालाय माथो गोसथोनायानो गैयामोन हा नोंनो सोर खिन्थानाय हा नोंनो सोर खिन्थानाय माने आयै लाइजाम लिरना गालांदो नापेया आरो माबा आसामनि बाहेरावसो थांगोननो बेखौ नागिरनांलानो आसामनि बाहेरावसो थाहैनो गोसथोनाया ओमफ्राय ओजोंनो मन्दिराव हाबा जाहैसिगोननो बेफोरबायदि बोरै जानो हागौ नापेनिया रावबो मोजां मोननायानो गैयामोन माथो आंनो बेजों थाफाबाय थायोलै सानफ्रोमबो रावजोंबो रायज्लायनायखौनो खोनाया माथो मेसेज फैनायबो खोनाया मेसेज हरनायबो नुवा आयै नों मा न'आव सानसेया थायो नामा नोंलाय माथो मैगं बेफार खालामनो थांखायो माथो मोनासो फैयो फुङावनो थाङो फुङाव नोङो 8था 9थायावनो थाङो ओमफ्राय माबायाव आरो मोनायाव 7थाफोरावसो फैयो माथो होनबा नङा माने सानसेबाबो खोनागौमोन ना मोजां मोननाय थानायमोनबा आयै नों खोनायाबाबो आं खोनायोमोन मिथिबाय नापेया सासे सेंग्राजों रायज्लायबाय थायोमोन आं नोंनो खिन्थायासैमोन मा नों मानो खिन्थायामोन आंनो हा दा अबावबा थैहैखो आसामनि बाहेरावसो थांबावदोंबा आयु बाव थैहैनो नागिरदों बियो लांनानै फानहैगोन बिखौ सोर पापिखौ मोजां मोनना लादों बियो माथो खालामबावनो आरो आयै आंखौबो आरो आं बुंनो नागिरदोंमोन आं नोंनि सिगाङाव आं नोंनो खिन्थानो नागिरदोंमोन नाथाय बियो बादा होयोमोन ना गाबोमोन बेनिखायनो खिन्थानाय जायासै आरो आयै आंखौ निमाहा होदे नोंबो आरो नङा नों मा खालामबाय दंमोन मा नोङो फात्ता मोनासै नामा नों मिथियासै आरो आंनो मैया मानो फन हरनायमोन बियो हा माला थांनाय बियो माला हराव ना फुङाव खारखुमानाय बियो आंनिबा फुङावनो खारदों खोनालै आयै बियो 4थासोआवनो मैया हरावथ' दङमोनानो बेखौ आं फोथायनो हायाखै नापेनिया मोजां मोननाय दङ आजिखालि गथ'फोरखौलाय नोङो मा फात्ता मोनोलै आयै सैथान गोजा बे नापेया एथ'ग्राब गाज्रि सोरजों गोसोखौ सोरजों थांखो बिबा औ आयै बियो खारखुमानो सानसे नागिरबाय दंखायोमोन नों सानसे गैयावनो नुदों खारखुमाबायना बेलाय माथो आंजोंसो फैनो ओंखारदोंमोन बेफोरलाय ओरैनो नाटक आरो ओरैनो एक्टिं देखायफ्लादों हमना मोनालै आयै आजिखालिनि सेंग्रा सिख्लाफोरखौ थेवब्लाबो बियो बेफोरबायदि खारनाङाना र' साला आं बेखौ मालाबा नुथों र' अबे नोम्फा हराव थांदों बियो अबे आसामनि बाहेरायाव थांखो बियो आं गिनायसो मोनसोबायलै आरो गोसथोनायाबा मा हारसासो जाखो ना बांगालसो जाखो ना बर'सो जाखो बेखौथ' लाइजामाव जेबो लिरना गालाङासै बियो जिखिजाया आसामनि बाहेरायावसो खारसिगोन होननानै लिरना गालांदों ओमफ्राय थांनानै मन्दिराव हाबा जाहैगोननो दिनै दोनथ'नाय आङो जमुनाखौ फन खालामनि र' बियो मोनथिनोबो हानाय बर'बाथ' बासिबाय र' जुदि सोरबा बांगालफोरखौसो गोसथोनानै थांदोंबा सेस फानजागोन बेथो बियो फानजागोन दुनियाखौनो नुवाखै बियो दुनियाखौनो नुफेराखै आजिखालिनि दुनिया माबायदि सोलिना दङ जेबोखौनो मिन्थिया बियो मा होनना बुंबावनो आरो आयै दिनै लाखिथ'नाय जमुना मोना मोनथिनोबो हानाय अम्बिकाया गै मानोबा आया दिनै आंखौ फन खालामदोंसो मानोबा रिसिभ खालामनाय आब' हेलौ आयै ओइ जमुना मोनसे बाथ्रा खिन्थानाय आंनो मा बाथ्रा आयै ओइ जमुना नापेनिया सोरबाफोर मोजां मोननाय दङमोन नामा इलै मालाबाफोर बेखौ रायज्लायनाय खोनाफेरदोंना नोङो ओहो आं नापेखौ मालाबाबो रायज्लायनाय खोनाफेराखै बेनिया गोसथोनाय गैयामोनथ' आयै दङनो गोसथोनायजों खारबायनो बियो मिथिगौना मा खारबाय नापेया नाथाय सोरजों अबाव बेखौनोथ' आं नोंखौसो मिथिगौ नामा होननानै फन खालामदोंमोन सोरबा सेंग्राखौ मोजां मोनोनोलै बियो आसामनि बाहेरायावसो थायनो ओमफ्राय दा बिसोरो आसामनि बाहेरायावसो खारबायनो ओमफ्राय ओजोंसो थांनानै मन्दिराव हाबा जाहैगोननो दाबा सोर सेंग्राखौ मोजां मोनना लादों बियो सोर सेंग्राजोंबा खारसनहैखो हारसासो जाखो ना बांगालसो जाखो ना बर'सो जाखो जोंनि बर'बाथ' एसे बेलेग देनाय जुदि सोरबा बांगालखौ मोजां मोनना लानानै थांदोंबा बियो मा जागोन देनाय फानजागोन बियो फोथायनो हायाहाय बिसोरखौ मानो थांनांगौ बियो जाम्बिबिनो मा आसामनि बाहेरायावसो थांबाय होनबा आसामनि बाहेरायावसो हाबा जाहैसिगोन बिसोरो औ आसामनि बाहेरायावसो थाखायनो सेंग्राया दाबा बर'सो जाखो ना हारसासो जाखो ना बांगालसो जाखो दा बेखौ फानहैबा मा जागोन देनाय
दे फाना दे आयै बयबो बेफोरबायदि नङा थेवब्लाबो जाम्बिदिनो सोरखौ गोसोना लाखो बियो पाप्पि गथ'आ नुदोंना आं न'आव सानसे गैयियावनो बियो गोमाना थाबाय असभ्य साला बियो असभ्य गुमा कफियाथ' न'आवनो दङमोन मा गुमा कफिया मिन्थियासै नामा बियो ओहो जेबो फाथा मोनासैनो बियो हरावथ' दङमोनानो बियो आंखौबो फन खालामदोंमोनलै 10:30सोआव आं आरो उन्दुलांबायना मानसिया बेसेबा गिबायसो दंमोन न'आव हारसिं थानायनि बिदियाबो लोंनानै फैयाखैमोन न'आव 10 बाजियावसो फैदोंमोन ओमफ्राय आंखौ फन खालामबाय आंबो आरो उन्दुलांबाय ओमफ्राय आं हरफिनदोंमोन बेखौ नाथाय मोनासै उन्दुलांबाय होननायखाय आंबो रायलायासै फुङावनो खारदों साला बियो 4:30सोआव बै थालिया ओमफ्राय बोरैथ' मिन्थिगौ आयै बियो गोसथोनायजों आसामनि बाहेरायाव खारबाय होननानै लाइजाम लिरना गालांदोनो पाप्पिया साला हौवा नांगौ जादों बिनो बैसोआनो जाथ'वाखै दाबा अबाव खारैखो बेखौसो टेनसन जाबाय दङ आङो बिजार आङो आबैलानावसो फैदों आबैया नोंसा आबैया बेमार जाना दङ बर'जों खारखोना ना बांगालजोंसो खारखो बेखौनो टेनसन आंहा दा बर' होननानै एसे खोनाबाबो आंहा गोसोखौ स्रां मोनगौमोन दे आयै बयबो बेफोरबायदि नङा खोनादे मोजाङैनो दं दे नों बारा टेनसन लानाङा फन हरनाय नायाखै नों आयै गैया फनानो नांला सुइस अफसो बान्दोर गथ'निया हौवा नांगौ जादों बिनो हौवा जोंफोरखौलाय अबाव नांबावगौ नांला बिनो आरो थांदों बियो मबाइलखौ मानो सुइस अफ खालामना लानांगौ बियो न'आव टेनसन जायो होननानै मिन्थिया नामा बियो लाइजाम गांसे लिरना गालांबानो जोंफोरना टेनसना जोबो नामा मिन्थिनोबोथ' नांबायना सोरजों थांदों अबाव थांदों मा जायगायाव थांदों आसामनि बाहेरायावल' थांदों होननानै लिरना गालांदों हान्थि गैया दोन नोंबो मिन्थियाबा ओहो आयै आं जेबो मिन्थिया आं माने बेखौ सानसेबो रायज्लायनायखौनो खोनाफेराखै आरो बिदि मेसेज गेलेनायबो नुफेराखैना बेखौथ' आंबो आसुरित जादोंलै आं टेनसन जाबायलै दे दोननाय आं न'आव थांसै र' दे नापेया मानो बेफोरबायदि खालामनांगौ देनाय आयासो दा टेनसन बिनाबो गोसथोनाय दंलायो होनबा मिन्थियाथ' मा सानसेबो रायज्लायनायबो खोनाफेराखै आङो आंथ' मानसिया बिदि बरावबो थांफेरामोन माथो थांबाबो बिमाजोंसो थाङोमोन बिदि खारसनलायनाय जाबाय होनबा सोरखौ मोजां मोना थांमारखौ बियो आसामनि बाहेरायावसो थांदोंनो गिखागोन देनाय आया थंगालिया मानो खिन्थालासो थांनांगौ देनाय आरो थांदोंबाबो खबर होनांगौना थांखांनायनि उनाव मानो बेफोरबायदि सुइस अफ खालामना लायो बेनोथ' मानो बिमा बिफाफोरखौ मानो एसेबां टेनसन होनो मोजां मोनो सिन्था जायोना बिमा बिफाफोरा औ जायोथ' र' ओमफ्राय जुमुना आब' जोंबो थांसैथ' दिनैनो थांसैथ' दिनै थांथ'ला दे आगै गाबोन थांगोन गाबोन फुङावनो आंहाबो न'आव थांनानै आदामोननियाव थांनांगौ गथ'खौ एसे खबर लाहैनो आंहाबो नागिरदोंना नागिराखैबा बिसोरो आंहा ख्लाब ख्लाब जागासिनो आब' दे दिनै सानसेखिनिखौ मेगन मिसिबनानैबाबो थाथारदो आगै गाबोन फुङावनो थांगोन दे जेथिंबो टेनसनलै दा नै नापेखौबो एसे टेनसन मोनदों आङो मानो बेफोरबायदि थांनांगौ देनाय बाहेराव गिखांनायबो मोनोहाय लांनानैबा मा खालामो नंमारगौबो दे दा सोरखौबा मोजां मोना थांखौ ना रं नाम्बारसो खोना माथो सानसेबो लोगो हमनायबो खोनाफेरा थांफेराबो रं नाम्बारजोंनो बेफोरबायदि खारबाय आरो सिनाय हाया मा हाया गिखांनाय मोनोहाय आंहा औ आब' बेफोरबायदि मिन्थिया हौवानो थांनाङाथ' र' आरो आसामनि बाहेरायावसो थांबावदोंबा औलै बेखौनोथ' माबा बोरैबा मोनबाय आङो जाम्बिबिनो ओरैनोथ' रांखिनि र' न'आवसो जोंफोरखौ रायनो हागौ बियो खिन्थु मानसिया ओरै सालु नंद्रायाना बाहेरनि दुनिया नुफेराखै बाहेराव गिदिंफेराखै बेनोथ' मा जाबावनो दिनफोरानो गाज्रिलै आब' औहाय माथो बुंबावनो आरो जेथिंबो गाज्रि आया जेन थेन मानिबाय दे दानियाबा लामायाव थाङो र' ओमफ्राय गामिनि मानसिफोरखौ जायखौनो बेखौनो खिन्थागोन आं नापेया गैला खारबाय होननानै होमबासो एसे खामानियाव फैगोन नङाबा मानसिफोरा फोथायनाय नङा आयादि जेन थेन फोथायबाय थेवब्लाबो नापेखौ खारदों होननानै थेवब्लाबो बेबो फोथायनो नागिराखैमोन नापेना गोसोनाय गैया माबा गैयासो बुंबाय दंमोन बोरैबाय जुदि आं हमजायोना सेस गुमा खफ्रि सेस लाइफ टाइमनि थाखाय आं जेलाव थानांगोन आरो माथे फासिबोसो जानो हानाय थेवब्लाबो गिबाय दङ आङो गिबाय दङ दाबो थोर थोर खमफिबाय दङ आंहा बिखाया दुब दुब मोनगासिनो दाबा नापेनि गोथैया अबेसिम थांखो गोजानाव थांबाबो जागौमोनलै खाथियावनो जुदि नांथाना थाबा एसे प्रब्लेम जागोन ओहो खाथियावलाय अबाव नांथाना थानो ओरैनोबाबो दै बुरजा एसेबां गोसायै बोहैखादों अखायानो सानफ्रोमबो हागासिनो दैनि धारा बेसेबा जाखादों ओहो बियो खाथियाव नांथाया आंनिबा गोजानाव थांखाबाय बियो लंखायाव नङाबा दायो एसे चेकिं खालामनो थांगोन र' औ
थांनांगोन बिखाखौसो दुब दुब मोनगासिनोलै खुमपिगासिनो र' लामायाव थांग्रोनि र' लाइजामखौ लांनानै मानसिफोरनो दिन्थिहैनि होनबासो एसे नंमारगौबो दे सानगोन अबाव दोनखो आं लाइजामखौ अबाव पकेटावनो दं दे एसे खर'आ गुदुं जाबायलै आंनियाबो मानो जाया जानो बिनानावखौ बुथारबाय सासे मानसि बुथारबा अबाव मोजाङै थानो हानो मानसिखौलाय बुथारफेराखैमोन आङो दिनैहालागै रावखौबो बुथारफेराखैमोन बिनानावखौनो फार्स्ट टाइम बुथारबाय आं बिबो बुनो होननानै बुवाखैमोन मानो बियो आइनो लागायना होनांगौ देनाय मानो आइनो लागायना होनो नागिरनाय बाथ्रा बुंबा बुजिनांगौ ना 5,000 फैसा होगोन होन्दोंआनो आङो 5,000 फैसाखौ लानानै मोजाङै ओंखाम जानानै उन्दुना थानांगौमोन बियो दा बुथार जाबायना दा